गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो दिनैनि बे भिडिअनि जोबनायाव दाखालिबावै बावखुंग्रियाव मा जानाय, आंनि सिगाङाव सोर मा बुंसोनाय, आङो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। आं माखासे बाथ्राखौ खोनानानै आसरित मोनदों, गावनो बुजिस्लाबनोनो हायाखै मानसिफोरनि साननाया माबायदि। भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आरो आङो डाइरेक्ट फंसे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै खोन्थानायदो। आं सानो बे बाथ्राखौ खोन्थानांगौ जेबो गोनांथि गैयामोन। बुंनाया बुंबाय थागोन, सोंनाया सोंबाय थागोन, आं बिब्दि सानोमोन। बिनिखायनो आङो दिनैसिम जेबो बुङाखैमोन। नाथाय दिनैसिमबो माखासे गथ'फोरा गोसो सिङाव साननाय दङ खोमा, आंजों रसिताजों बिसोर सानदों आरो गोसो थोलायो, मोजां मोनलायो, हाबा जागोन। सोरबाया बेफोरबायदि साननानै दङ आरो कमेन्ट खालामगासिनो दङ। आं डाइरेक्ट बुंखायो, आंनियाव बेफोरबायदि कमेन्टबो दाहर, आंजों रसिताजों जेबो गैया, जों मोजां मोनलाया, जों गोसो थोलाया। नंगौ, रसिताया जेब्ला इउटुब बानायदोंमोन बै समाव आंनि हेल्प बिदोंमोन। आं इउटुब बानायदो, बेनिफ्राय एसे हेल्प खालामना हो, गोदान इउटुब कमिउनिटि बक्सआव होना हो। आङो सापर्ट खालामनानै होदोंमोन, बेनोल'। बेनिफ्राय जोंहा जेबो गैया। आङो गोदान इउटुबखाय कमिउनिटि बक्सआव सापर्ट खालामनानै होदोंमोन। बेनिफ्राय बियो मोनसे समाव ओरैनो गावसोर एदावलायनाय भिडिअ बानायदों। बानायखांनायनि उनाव बिसोरो गावसोरनो जों एदावलायदोसो होननाबो बुंना लादों। थेवब्लाबो आङो रायजोफोरनि सिगाङाव सिरि थादों। आङो फिसा बाथ्राखौ सोरबा मा भिडिअ बानायो बानाया बानायबाय थाथों, आंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै आङो सिरि दिनैसिम थाबाय दं। आरो दिनैसिमबो मानसिफोरा बेखौनो सानदो जोङो मोजां मोनलायो होनना। नङा, जों मालाबाबो मोजां मोनलाया, जों गोसो थोलाया, जोंहा जेबो लेनदेन गैया, जोंहा कन्टेक्टबो गैबावा, फनबो गैबावा, रायज्लायबोबावा। आरो आं सानो रायज्लायनांगौबो जेबो गैया, मा रायज्लायनो। आंनि लाइफआ आलादा, बिसोरनि लाइफआ आलादा। आंनि साननाया बेफोरबायदि, आंहा जेबो लेनदेन गैया। आरो बेयो मोनसे भिडिअ होदों गाव मोसानाय आरो सासे फौजि ड्रेसनि, सोरबा सेंग्रा फौजि ड्रेस, बेखौबो गोबां मानसिफोरानो आंखौ सानदों। आङो मालाबाबो ड्रेसजों फट' खेबा आरो ड्रेसजों जोङो भिडिअ होआ। भिडिअखौ पेरामिलिटारिनि जवानफोरासो बांसिन भिडिअ खालामनानै फेसबुक बायदिसिना इन्स्टा बेफोराव होयो। नाथाय जोङो फट' मोनसेबो खेबा, जों भिडिअ बानायनायाथ' गोजाननि बाथ्रा, फट'खौनो खेबबावा जोङो ड्रेसजों। बै सोरबा सेंग्राजों मोसानाय भिडिअआबो आं नङा, आंहा बेफोराव जेबो लेना देना गैया। आं भिडिअ बानायनानै आं सोरनोबा हरगोन, बे मालाबाबो जानो हाया। थैना थांनो हागौ। भिडिअ बानायनानै दि बेफोरबायदि बानायना सोरनोबा हरगोन ड्रेसजों हाथियार लानानै, बे मालाबाबो नङा। बेफोरो दा जेरै जोंनि आसामाव आसाम पुलिस कामान्ड' बिसोर बानायो, पुलिसफोरा बानायो ड्रेसजों हाथियारजों, पेरामिलिटारिनि जवानफोरा बानायो। जोंफोरो ड्रेसजों मालाबाबो फट' आरो भिडिअ खालामनाय जाया। आङो रोखा रायजोफोरनि सिगाङाव खोन्थाखानानै होबाय। आंनि सिगाङाव आंनि भिडिअआव आरो बैनि भिडिअआव थांनानै नोंसोरो जानला मोनला कमेन्ट दा खालाम। जों सानैजों जेबो लेना देना गैया, जों सानैजों गोसो थोलाया, मोजां मोनलाया। आं आरो बे बाथ्राखौ बुंनांगौबो सानामोन, नाथाय फैनानै आं दिनै जोबनायाव नोंथांमोननो खोन्थाफैबाय। आंहा बेजों जेबो गैया। हेल्प खालामनानै होदोंमोन गोदान इउटुबाव, बेनोल'। बेखिनिखौनो मानसिफोरा गोबां बाथ्रा सानबाय थायो। क्लियार जाबायथ'? आंनि इउटुबनि गेजेराव बेवहायबो कमेन्टबो खालामनाङा। आंखौ बेनि नाम लानानै खालामनांगौ जेबो गोनांथि गैया। दा आङो बेखौनो बुंनायदो जोबनायाव, दाखालिबावै बावखुंग्रियाव आं मोनसे शुटिं बानायदो, उनदाहा। बे भिडिअआ फैनो थांगासिनो दङ, नाय साननैसो उनाव। सेंग्रा गथ'फोर, सिख्ला गथ'फोर आरो हाबा जानाय। बे उनदाहाया मोनसे जानला मोनला कमेडि बा जानला मोनला नङा। बेवहाय मोजां डायलग दङ। उनदाहा जाना थांखांनाय जाथायखौ लानानै गाव माबायदि दुखु खालामदो, बे रियेल लाभ स्ट'रिखौ लानानै उनदाहा, बेखौ नायनानै ला। मोजां मोनलायनायजों माबायदि जानो हागौ जिउआव, माबायदि गाब्र'यो, आरो उन्दै बैसोआव हाबा जानानै माबायदि गाब्र'नो हागौ लाइफआव। सासे गोसो थोनाय सिख्लाखौ मोनबाल' जाया, मोननायनि उनावबो गोबां बुस्थु नांगौ जायो। बे भिडिअखौ नाय, उनदाहाखौ
अब्लानिया बुजिगोन, नायजोबोब्ला बुजिगोन जोबनायाव बे दुखुसो, बे भिडिअआ जानला मानला नङा, कमेडि जानला मानला मोद्ला मोरसि बादला बुसि फैला फैसि बेफोरबायदि भिडिअ नङा बे। जुमाय लोंनाय दोङो थेवब्लाबो बेनि डायलगफोरा आलादा रोखोमनि। दा दाखालिबावै आङो जेब्ला शुटिं जोबखांनानै बावखुंग्रि हाजोखौ गाखोनो स्टार्ट खालामो, आंखौ माखासे चिरांनि गथ'फोरा नेखाबाय दंमोन आंजों थांफानो खारफानो। सोरबा सानैसो आरो बाय लोंबायबो, बिसोरथ' थांफाजोबनो हायासै, सानैसो गथ'आ लोंबायबो। आं सानो फंबायमोन, लोंनाया जोंनि देहानि थाखाय बा जोंनि जिउनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा, बेफोरखौ एसे गोजानाव दोन। बेनिफ्राय सासे गथ'आ आंजों जोबजासिम आंखौ हेल्प खालामदो, लांफादो, खारफादो। बेनिफ्राय आङो जोंनि गामियाव, जोंनि जायगायाव आसोल सोदोब बाहाया। आं बे आसोल सोदोबखौ दाखालि बावै भकतपारायाव थांदोंमोन, अब्लानिया खोनादो सासे उन्दै गथ'आ आंखौ सिरि सिरि आसोला, आसोलसो, आसोला, आंखौ सिरि सिरि बुंबाय थादों, नाथाय आं खोनागासिनो दं। ओमफ्राय आं गथ'नाव सोंनायदोंमोन, ओइ फंबाय आसोल माने मालै, माखौ आसोल बुङो? आं नाथाय सोंनाय जायासै, गावबा गाव एरियानि जायगानि बेफोर बाहायनाय सोदोब, आं सोङासै। बेनिफ्राय आङो मिनि मिनि थाबाय थादों आरो आसोला, आसोला, आसोला। गथ'आ कन्टिनिउ आंखौ आसोल इउस खालामबाय थादों भकतपारायाव। सासे उन्दै गथ'मोन, बिसोर साब्रैमोन, सासेया बाहायगासिनो दङ, अर सायनायाव, जानायाव, मोनफ्रोमबो बिथिङावनो आंखौ आसोल बाहायगासिनो सिरि सिरि, डाइरेक्ट बुंनो हाया। बेनिफ्राय आं दाखालिबावै जेब्ला क'क्राझाराव बावखुंग्रियाव थाङो, खमसे खम आंखौ 500,000 जन मानसियानो आसोल बुंदो सुरुवातनिफ्राय। जेब्ला आङो खारनानै गाखोयो, सिगांथिंनिफ्राय आसोला खारोसो, उनथिंनिफ्राय आसोला खारोसो। आसोला बिराद दादागिरिलै, बा बोरै खारदो नुदो, आसोला थाबाया खारोसो, ओइ नै आसोला, माने रायज्लायनाया आसोल, ओइ आसोला ओइ नै खारगासिनो, ओइ आसोला खारोसोलै, ओइ आसोलखौ नायलाय, नै आसोला थांगासिनो दोङो। ओमफ्राय सोरबा, ओइ आदा जेम्स, आदा जेम्स, आसोला, आसोला। बेनिफ्राय आं खोनानानै आसरित जाबाय, बे मा सोदोब, एसेबां मानसिया आंखौ आसोल, आसोल, आसोला खारोसो, आसोला थाबाया, मोनफ्रोमबो रावानो माने आसोल, आसोल, सासेल' नङा। बेनिफ्राय आङो खोनाबाय, खोनानानै आंनियाथ' खोमाया बुंजोबलांदो, सिगांथिंनिफ्रायबो उननिफ्रायबो आसोल, आसोल, आसोल। बेनिफ्राय आं सानबाय, भाई बे आसोल सोदोबा मा, माखौ आसोल बुङो? बेनिफ्राय आं मैया इउटुबाव लाइभ फैबाय, फैनानै आं सोंबाय, आसोल माखौ बुङो, बबे जायगायाव बेखौ बाहायो होनबाय, क'क्राझारावबो गोबां आसोल सोदोब बाहायोनो, चिराङावबो आसोल बाहायोनो। बेनिफ्राय आं मैया मोनथिबाय माखौ आसोल बुङो। थिगानो, जेबो नङा, आं जेबो गाज्रि मोनाखै, आसरित मोनदों आरो ना, बा माबायदि आसोल, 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 आसोलायनै, आसोला खारगासिनो, आसोलायनै, आसरित मोनदों आं। बेनिफ्राय आरो सासे गथ'आथ' आंखौ बै थांखांनायखौ लानानै बेखौ मानो लाबोफायाखै होनना सोंदोंमोन। बेनिफ्राय आं बे गथ'खौ रागा जोङाखै, आङो नाथाय गथ'नाव सोंनायदोंमोन, आंखौ बेबायदि नुदों नामा, आं बेबायदि नामा? बेनिफ्राय आं बुंनायदोंमोन आरो गथ'खौ, भाई नोंसोर बेखौ मालाबा सोङोना, बेथ' दुनियानि प्रग्राम गाबथिङो, नोंसोर बेनियाव मायबा मोनसे सोङोना, मायबा बुङोना, बेखौ सोङोना, नाथाय आंखौल' मानो नुयो नोंसोरो? आंनि बेलायावल' आंखौल' मानो बेजों नुयो? नाथाय बेबोथ' दुनियानि जायगा बेरायथिङो, प्रग्राम गाबथिङो, नाथाय बेखौ मानो नोंसोर फंसेबो सोंनो हायाखै? आङो भिडिअनि गेजेरजोंनो बे फंबायनियाव सोंनायदोंमोन। बेनिफ्राय जाय फंबाया आंखौ बिदि बुंसिन बुंनानै आंबो बुंबाय, फंबाय आंखौ बेफोरबायदि नुयो नामा, आंखौ बेबायदि नुदों नामा होनना आं सुरु खालामबायमोन। बेनिफ्राय बे गथ'आ गावनो गोजौआव गाखोलांफिननायसै। जेबो नङा, बेखिनियानो। बेनिफ्राय गोबाङानो आरो गोबां बाथ्रा बुंबावदो, आंनि खोमाया माने खोनाजोबदों, आं बेफोरखौ बुंथ'ला। मानसिफोरनि साननाय हनाय गासैनियाबो आलादा आलादा, आंखौसो नुयो माने, गुबुनखौ नुवा। आसरित मोनो आं माखासे मानसिफोरनि साननाय हनायखौ। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।